you serious? लोगोफोर जों नै दायो केक लांफैदों दिनैहाय मिस्टार बिग रायनि बार्थडे दं आरोना बिनिनो जों केक लांफैदों दखानावहाय नायलांबाय थादों नोंथांमोनहा बार्थडे आरोना बिथांनि दा केक लांफैदों बोरायबाय बिथाङा सु दारियानो गैया ओमफ्राय बोरायबाय खिन्थु दारि गैयाबा बोरायबाय 1 hour later हायानो माथो खानायावसो सोनांगौ बे खर'आवसो दुगैखांबाय फ्रेस जाबाय दुगैखांबाय ओमफ्राय दा माने बिग्रायनि केक होनांगौ Happy birthday to you Happy birthday to you Happy birthday Raja Putera to you Happy birthday Happy birthday Happy birthday Pasha Badam to you Ready? 네. Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday, happy 네, 그죠, 무장. 한 번씩 남친이 주시네, 그러면 준비를 덮고 씻으면 손에 비타가 뭐야? 그때 지금 내가 스파레 좀 심하나? 스파레. 바바리아 시모랑 누나. 인사는 스파레 무슨 노래 그래? 그 놈이 내 굳이 꼬라냐 뭐 이거. 그냥 아니면 야, jangan gitu terus. Apa surat? Labor extra. Benar enggak? Tuh, gini.